हेलो लोगोफोर, दिनै मोनसे टपिक्सनि सायाव रायलायगोन। बेफोरनि एक्स एनडिपिफोरनि जि मोननांगौ रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसन लिस्टआव नंखाय मैखि मानसिफोरनि माने अबेबा जेबो खामानि मावि, देट मिन्स हाग्रा बंग्रायाव थायाल'सैनो बा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामाल'सैनो बिथांमोननि नामासो दिनैनि रिहेबिलिटेसननि लिस्टआव फैनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोर दुखुनांथाव, बोरैहाय बिथांमोननि नामा फैखो रिहेबिलिटेसननि लिस्टआव? दिनै साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर। दिनैनि दिनाव बिथांमोननि जेसेबां हार्डक'र केडार्सफोर दं, बिथांमोननि नामासो दिनै फैयाखै, फारिलाइयाव फैयाखै रिहेबिलिटेसननि लिस्टआव। दिनैनि दिनाव एक्स एनडिपिफोरखौ बखिग्रा, बिथांमोनखौ बखिग्रा मानसिफोरनि मुङासो दिनै आबसु अफिसनियाव थाग्रा बा सोरबा जिखुनु अबेबा पार्टियाव थाग्रा नंखाय गथ' इउथ्सफोरनि नङै गथ'फोरनि मुङासो दिनै एक्स एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसननि लिस्टआव फैनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोर आरो न'खरसेयावनो सानै साथाम, देट मिन्स एक्स एनडिपि नङै केडार्स नङै मानसिफोरनि न'खरसेयावनो सानै साथाम मानसिफोरनि नाम फैनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोर, बेयो बोरै जानो मोनखो एसे साननो नांगोन रायजोफोर। दिनैनि दिनाव बर' हारिनि थाखाय एक्स एनडिपिफ्रा बा एनडिपिफ्रा जेसेबां हार्ड वार्किं मावबोदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै, बिथांमोना दिनै बर' हारिनि थाखाय, बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय गावनि जिउखौ। नाथाय जेसेबां सेक्रिफाइस खालामदों, बिथांमोननि आसोल हार्डक'र केडार्सफोरनि नामानो दिनैनि दिनाव फैयाखै। प्रमद बर' नोंथाङा दिनै मारैहाय अबा आबसु अफिसाव थाग्रा जेनेरेल सेक्रेटारि बा माबा मोनसे अबेबा इउथ्सफोरनि नाम बा अबेबा नोंसिनि इउपिपिएल पार्टिनि जेसेबां खामानि मावग्रा गथ'फोर दं, इउथ्सफोर दं, बिथांमोननि नामासो दिनै फारिलाइयाव फैनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना दिनैनि दिनाव जेबो खामानि मावाखै, अबेबा हाग्रा बारियाव थानानै बा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सिलाइ हमनानै बिथांमोना बर' हारिनि थाखाय नाङाखै। दिनैनि दिनाव बिथांमोना बोरै फैखो? प्रमद बर' लाजिनांगौ। दिनैनि दिनाव आसोल बिथांमोना सेक्रिफाइस खालामग्रानि नामफ्रासो दिनैहाय रिहेबिलिटेसननि लिस्टआव फैयाखै रायजो राजाफोर। बिनिखायनो दा इउपिपिएल दैदेननाय सरकारनि जेसेबां एमसिएलए, इएम बा डिपुटि चिफ दं, बिथांमोना बुंदों जिंगासिनो नाङा, जायफोर मोनाखै बिथांमोननि रिहेबिलिटेसननि लिस्टआबो फैगोन, सरकारजों रायलायनानै बिथांमोननि जा मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ होगोन होननानै बुंदों। मानो? दिनैनि दिनाव फार्स्ट फेजआवनो बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौ होनांगौमोन। बिथांमोननि जेसेबां हार्डक'र केडार्सफोर दं, बिथांमोननि नामासो दिनै रिहेबिलिटेसननि फारिलाइयाव लिस्टआव फैनांगौमोन। दिनैनि दिनाव नंखाय बाखाय बे मैखि मानसिफोरनि नामा दिनै बोरै फैखो? ना हाग्रा बारियाव थादों, ना अबेबा सिलाइ गंसे लाना हाग्रा बारियाव बर' हारिनि थाखाय बिसोर गावसिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामदों? बिथांमोना जुदि सेक्रिफाइस खालामदोंबा रिहेबिलिटेसननि लिस्टआव फैनाया जेबो प्रब्लेम गैया रायजो राजाफोर। बिनि सायाव जों जेबो बुंनांगौ दरकार गैया। नाथाय दिनैनि दिनाव जों बुंगोन, बे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनैनि दिनाव आसोल जायफोर बिथांमोना बर' हारिनि थाखाय हार्ड वार्किं खालामनानै माने हार्डक'र केडार्सफोर दं, बिथांमोननि लिस्टआसो दिनै फैयाखै, नामासो फैयाखै। बिथांमोना बुंदों लाजिनानै दिनैनि दिनाव बिथांमोननि जा मोननांगौ आसोल हार्डक'र केडार्सफोर, बिथांमोननि नामाबो फैफिनगोन, मोनगोन, जेबो टेनसन लानो नाङा बेबायदि होननानै बुंदों। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना बिसोरनि आसोल जायफोर बिथांमोना बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनानै गावसिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामदों, बिथांमोननि नामा दिनै फार्स्ट पेजाव फैनांगौमोन। नाथाय मानो फैयाखै? बिनि मेन रिजना मा? जोङो साननो नांगोन रायजो राजा। बिथांमोना दिनै पलिटिक्स खालामदों नामा? माने जेसेबां हार्डक'र केडार्सफोर दं, बिथांमोननि जेसेबां मोननांगौ रिहेबिलिटेसन, बिनि सायाव बिथांमोना पलिटिक्स खालामनानै बिथांमोनखौ प्ले खालामदों नामा रायजो राजाफोर? डाइरेक्ट अट'मेटिकेलि बिथांमोना बेबायदि खालामदों बेखौ रोखाखा। खिन्थु बिथांमोननि जाखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ थाबैनो राननानै हो रायजो राजाफोर। आरो जुदि राननानै होआब्ला इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि लिडार्सफोर जेसेबां एमसिएलए, इएम दं, बिथांमोना जुदि राननानै होआब्ला रोखाखा बेयो गन्डगल जागोन आरो जोंनि बिटिसिआव मालाबाबो सुख सान्ति फैनाय नङा। नाथाय बिथांमोना दिनै एक्स एनडिपिफोरनि हाग्रा बारियाव थानाय बा मुभमेन्ट खालामनायनि थाखायसो दिनैनि दिनाव बिटिसिआव सिइएम बा डिपुटि चिफ, इएम, एमसिएलए जानो मोन्दों। नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव रेसपेक्ट होआखै, भेलु दोनाखै। बिथांमोननि जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ दिनैनि दिनाव गुलाय गुजाय खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना जुदि इसिबां साननो गोरों बा बुजिनो गोरों बुद्धिजिबि मानसिफ्रा दिनैनि दिनाव बिथांमोननि जा मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ होयोब्ला मोजां जागौमोन। नाथाय दिनैनि दिनाव बेबायदि उलुं गुजुं खालामनाय, माने नंखाय बाखाय मैखि मैला गथ'फोरनि नामखौसो दिनै रिहेबिलिटेसननि लिस्टआव फैनायखौ नुनो मोन्दों। आरो लोगोफोर, जायफोर मानसिफ्रा
आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना दानाय कमेन्टबो दाखो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब दा खालाम आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना गोदान गोदान भिडिअखौ मोननो हायो। थेंक इउ लोगोफोर।